Tripura hasteni joto takok bukuk tai buma bu phasangno ang kobungnani naijao tabok chini hasteo kwbangma hamsayo kwbangma kamio chini kaham chini khasuksa chini maya ganang bwsarok drugs sawi tabok kami-kamio thwi tongo miyaba ani kami gana chintaram parao khoroksa khairengmo chinchaja khaiye Samir Dev Burma thwika Vishal Dev Burma thwika yang pai champahawro bo thwika tayang Bisram Gonjo phaing bo thwika kamti khai Tripura haste tap kwbangma jagono thwi tongo ang jora kaisao kamini bororok bai salaika harising mono kasulaiani nei retired person SP rok bai bo ang kok salaika mota kaisa khawi mono जों बाइके कासुइ मानलाय नै हाइफोनो आं सुबा सुमानलिया एकाय हाइफोनो आं जागा आनि कामियाम सायो साइ तंगो एकाय आफ्रो जे गानान जे करंनि बुमा बुफारंना आं साव जे चाराय रक साइ तंगो बुमा बुफानो साबरकाय बर खिनो आनि बसानो सामानि नुगेब्ला साया बर खानांगो एकाय आंबो बनो प्रुफ खाइरिमाय किन्तु बसावै दिनां बिनाखाय लामाति रक हिमै तंगो एकाय ताबुखाय स्राय जों नुखा गामि आमसायो चिनि बररक दाबो सचेतन बसाखा सिसा लाइखा वानसुक लाइखा आबोनि बिसिंथै ताबो गामि आमसायो ओ ड्राग्स फालनायनो सानायनो रमुइ जे ताबुक जेंको याफिरि जे रममानि म ब्लाइखे काहाम आं जत्तो आमसायनि ड्राग्स नि एगेन्स्ट जरा बसाने रनो आनि खा काहाम ताइ सुबामानि याफारो आं अमबो सानानि नायो बरक जुदि सुबा सुनायखाय आं बंनि लगी तंनाय जेखुनु जागा नंखाय आं फायनाय ओ ड्राग्स चिनि दफानि चेराय रंनो काहाम चेराय रंनो बोथारनानि बागै बुनि दफानि बररक पिरि प्लान खायि ताबक चिनि दफानि चेराय रंनो ड्राग्स चारि उइतनिउ बोथारि तंखा ताबक सुदु चलारक सिमिया ताबक बुरि रक ड्राग्स नाफो हिकाय बुरि रक गोबांमा जागाव ताबक अंकवो हिकाय मिया आं खानाका जिबि हस्पिटाल 57 जना एडमिशन नंजाक हमते ड्राग्स निं कोंगै अब के वान सब्र तंग आरो वान साद तंगिया थुरु तिप्रसा सिमिनो 57 जना हिना आं खानावो बुरि बैचलाबाय बुरि बैचलाबाय हिका आबुनि बागैना आं आमसायनि ताइ जारा ड्राग्स साइ तंनाय जतनो ना आं कयजाव ताखक संनोनो बुखक संनोनो नर ड्राग्स माने याखादि म हामिया म जों कमनानि लामाव थाङै तंगो हिका म जोंनो कमरिनानि बागै बुनि दफानि बररक प्रि प्लान खायै चिनि आमसायो फालिवै चिनि बरकनो सेस खालायनानै कमरि सुबुरिनानि बागै म बकासे याफिर रमजागै तंगो आबुनि बागैनो आं साननि नायो ताखुग्रक बुखुग्रक तायानि मा बा संनोनो निनि बसा बतै जुदि ड्राग्स साइ तंखाखाय नोंबो ड्राग्सआ मा कासुथिनिबो नोंबो बसादि नोंबो निन बसानो इंकवै सादि तासा सिदि हिनै बनो काहामखाय चिकित्सा रखायै ताइसा संसार अ नायथक संसार बनबो बानसि तंनायनि बागै कायसा लामा फनुंनानि बागै आं कबक जाव ताइ अमो सिमिया ताबुक बुरि बसारकबो बिबनो जागाव थांगै हामिया सामुं खलाय तंगो हनै खानावो बिसेसकाय आगुलि रग थांगै सामुं हामिया खलाय तंमानि कक्सनि खुंजो नुगो बुनि दफानि बरक बाइक कावै गुरि मारो नुगो ताइ बिबनो जागाव ताबु यूट्यूब रग प्राय न बुनि दफानि बरक बाइ सित्रा तंगै मानजाक मारो जों नुगै तंगो आं बुखुक संनोबो साननि नायो बरक बमति सित्रा तंमानो याकारना नुंथन ताइ बुमा बुफा संगबो बरनो गाइड खायना नुंथन आगुलि रग थांगै परिनानि मुंरिवै तंगै मानि बो ठीक परि ना बुइबेदा गुरि ना ताम खायतं आबनबो नायसमनानि बागै आं कबक जावो हेकाय जारा आगुलिवो चिनि दफानि बररक तंनाय रोंखोरों रक तंनाय बरनो चेग्रिनानि बागै आं कबक जावो ताइ पाइथागो आं मनो ताइसा हायना हाय चिनि हास्तेनि जत लुकुनो ताइ दफानि बररनो सानानि नायो अ ड्राग्स नि एगेन्स्टो जों जतनो पालखायमा बसालानाय सिरक मा खगलायनाय एबं मनो मा कासुनाय चिनि कमरनानि लामानो जों मा कासुनाय मा मोथागनाय हामबाय।